खुलुमबाय लोगोफोर आरोबाव गिबिसिनथाराव आंनि अननाय आरो सिबिनायखौ गोसो गोरबोजों नोंथांमोन बयनिसिमबो बावहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर आरो रायजो राजा नोंथांमोन, दिनै आरोबाव आङो मोनसे भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोननो फोरमायनो सानबावदों। नैबे मेसेजखौ आं नोंथांमोननो दैथायहरनो सानदों। भारतीय जनता पार्टी चिरां दरात बा आमार बिटिआर सरकार सेंगेल सरकार गठन करिब इटु खाटां यूपीपीएल बीजेपी जथाय सरकार आरो रायजो राजा नोंथांमोन, दिनै जोङो नैबे भिडिअखौ नुबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मा सानखो? बेयो एक्सेप्टेबल ना आनएक्सेप्टेबल? बेबायदि भिडिअआ नाजावजाथाव ना नाजावजाथावै? जों सोरखौहाय भट होनांगौ आरो सोरनो भट होनाङा? होनाङि मानसिफोरखौसो दिनैहाय बिथांमोना नाजावदों। थाइसे थाइनैनि थाखायनो बिथांमोना बै नेशनेल पार्टीनि मानसिफोरखौहाय नाजावदों। बिसोरो जोंखौहाय सिरु सिथाय अना आरो जोंनि हाखौबो सिरु सिथाय बिसोरो बानायनानै होनाय नङा। मा सानो मानसिफ्रालाय? दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनदों, चिरां जिल्लानि समिस्ति नर्थ सान्तिपुर होननानै बुङो बे जायगाखौहाय। दिनै बिसोरो बुजियोना बुजिया? जोङो सोरनो भट होनांगौ? बीजेपीनो ना कंग्रेसनो? यूपीपीएलनो ना बीपीएफनो? एजीपीनो ना सोरनो? जों नुखाबाय, गुबुनजों एलायन्स जानानै देरहानायनि थाखायसो दिनै बेफोरबायदि बेले बेजेया ओरैनो मोगथाङाव देख देख नुगासिनोखा। अब्लाबो दिनैसिमबो बर'आ गावनि हारियाखौहाय सिंगेल सरखार दानो मालाबाबो हायाखै, नाजायाखैबो। खावथाम खावब्रै जानायावसो दिनै बर' हारिया गावनि आथिङाव गसंथानो हायाखै। जों बेखौ रोखा नुखादों। अब्ला फैगोन इलेक्सननि थाखायबो आरोबाव दिनै नै जों नुनो मोनबावबाय, बेसेबांबा एडभान्स बिथांमोना गुबुन हारिजोंसो आरोबाव सापर्ट जानायखौ जों नुनो मोनबावदों। अब्लालाय बर' हारिया बहाथो बड'लेण्ड मोननांगौ जाखो? थिगानो, सासेया थगायजाबाय, दा जों गोदान सासे नागिरफिन। गुबुन हारिखौ मानोथो एक्सेप्ट खालामनांगौ? हयथ' नेशनेलावहाय बीजेपीआनो, अब्लाबो जों ना बीजेपी ना कंग्रेस। जोंनि बर' हारिया बर' हारि, गावजों गाव खौसे जानांगौ, गोदान मोनसे स्टेटनि थाखाय सरखार दानांगौ। जों स्टेटखौनो मोनाखै दिनैसिमबो। बै गुबुन हारिजों ज' जानायनि माथो नोंहालाय गोनांथि दं? नोंसोरहालाय माथो गोनांथि दं? जानो हागौ आं इसिबां गोरोंथिबो गैया, रोंगौथिबो नङा, इसिबां इडुकेटेड मानसिबो नङा, थेवबो आं बुजिगौ। जोंनि बर' हारिनि स्ट'रिखौ नायनानै आं मिथियो, बर'नि लिडारा मालाबाबो सिंगेल सरखार दाबोनो हायाखै। बारग'नाय लिडार्सफ्राबो, जायफोर बारग' लिडार्सफोर, बिसोरबो सिंगेल सरखार दानानै जोंनि बड'लेण्डखौहाय सालायनो हायाखै। दिनैसिम बड'लेण्डखौनो मोनाखै आरो स्टेटखौनो मोनाखै। काउन्सिलावबो सिंगेल सरखार दानानै जों सालायनो हायाखै। अब्ला मारै जोंनि सरकारा बेले बेजे जाया जानो जोंनि समाजावहाय? दिनैबो आरो बे लामाखौनो नागिरबावदों। फैगोन समावहाय जुदि जोंनि बर' हारिनि लिडार्सआ सासेबो सरखार दानो हायाब्ला, नायलानो जाबाय नोंथांमोना, नाय बर' हारिया मा जायो। बै समाव नैबे आंनि रोङै रायै मानसिनि रावफ्रानो रज'हैगोन। अफकर्स आङो मोनसेखौ मोजां मोनदों, नैबेखौ गिरिनिसिम गोसोखां बिलाइ गथायदों। आच्छा, गिबियावनो
खौरां नायगिरि नोंथांमोननो गाहाम हामलायनाय। नैबे दाननि 8 थारिखआवहाय दिल्लीयाव थांनो नागिरदों। थांथों बिथांमोना, मोजां, जोबोद मोजांनि बाथ्रा। जेन' थांनानै मोजाङै मोजां सोमावसारनानै धरना होनानै फैनो हायो, आंनिफ्राय मोनसे बोर बियो। इसोरा बिथांमोनखौ थांलाय फैलायनि थाखाय मोजाङै मोजां दैदेनलांथों आरो दैदेनबोथों। जेन' बिथांमोननि डिमान्डआ जाफुङो। मानो होनब्ला जों मिथिखागौ सासे मानसिया थगायजाबाय, आरोबाव ब्रैथियाव आगान होबावबाय। सानसे नङा सानसे जों बड'लेण्डखौ मोनगोन रायजोफोर। नाथाय बेफोरबायदि एजिपिजोंनो बिजेपिजोंनो कंग्रेसजोंनो लोगो जायै जायै बेफोरबायदि खामानि मावोब्ला जों माब्लाबाबो बड'लेण्ड मोना। सिंगेल सरखारबो दानो हाया। जथाय सरखार दायोब्ला मा जायो जों मिथिगौ बयबो। रानफ्लेनो थोआ जायो। बेले बेजे साननाया, गावजों गाव एना एनि हिंसा हिंसि। आं बैखौ मावोब्ला बियो बैखौ मावनो नागिरो, बैखौ मावोब्ला आंनो बैखौ नांगौ जायो। बेबायदिनो मोनसे ज' बिजनेस मावनायाबो बेफोरबायदि जेंनाया सोमजियो। बे सिम्पोल बाथ्राखौ मानो बुजिया बर' रायजोफ्रालाय? रायजो राजा नोंथांमोन बयबो मिथिखागौ बेफोरखौहाय। थेवबो गावनि पार्सनेलि पकेटनि थाखाय बेफोरखौ खानो नागिरो। हारिनि नङा बियो। आंनि नुनायाव बै माखासे जइन जानायफ्रा हारिनि थाखाय जइन जायाखै। गावनि लाबालाब, गावनि पार्सनेलि डेभलपनि थाखायसो जइन जादों। एसेनोसै लोगोफोर, आं अब्ला बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअनि थाखाय माबाफोर भुल मोनदोंब्ला बा गोरोन्थि जादोंब्ला अननानै आंखौ निमाहा हो। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो। आरो सोरबाया बे भिडिअआव गोदान जइन जादोंब्ला साबस्क्राइब खालामनानै हो। जेन' उननि समावबो बिनिफ्राय साबसिन मोजांसिन आं गामियाव थानानै भिडिअखौ होनो हानाय बायदि। जै बर' हारिनि, बर' हारि जै जाथों।